दा जोंखौ इउपिपिएलनिफ्राय फैनाय आइजोफोरखौ अमा सोबनायनानै बुंनो हादोंना बिसोराबोथ' खामायनाय नङाना बिसोरो बिटिसि माबानिफ्राय हाग्रामा सरकारनिफ्राय मोननायजोंसो बिसोरो गावखौ दाफबना समाय होदों आरो जोंबो हायो मानो हाया जानो नाथाय जों बिदि जोङो सिम्पल लिभिं हाई थिंकिं जों इउपिपिएलनि आइजोफोरा जों बेबायदि अबस्थायाव दोङो दायो जोङो बहुत गोथौ सानग्रा मानसि गुवार सानग्रा मानसि जोङो गुबुननि दुखु 2 नम्बरनि नङा दे जोङो 1 नम्बर इउपिपिएलनि जों 1 नम्बर आइजोफोर नोंथांखौ 2 नम्बरि नाथाय जों नङा खुलुमबाय रायजोफोर आरोबाव गिबिसिनथाराव किथां किब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय जों मिथिगौ इलेक्शना गाबोननोसै दा गाबोनहाय बयबो भट थुगोन बेनिखायनो सान्दुं अखा खाथिनानैहाय लिडारफोरनि लेक्सार खोनासंनाय बेनि गेजेरावहाय जाय लिडारा सान्थिखौ लाबोयो बिनि सायाव नोंथांमोना भटखौ थुदो रायजोफोर बे समाव जों दिनै सावरायगोन गिबिसिनथारावहाय खाम्फा बरगयारी सारनि 12 मिनिट भिडिअनि सायावहाय जों सावरायगोन नैथियाव रायजोफोर सासे आबादारि अबिनाश दैमारी बिथांनि भिडिअखौ लानानै जों सावरायगोन रायजोफोर थामथियावहाय आरोबाव उदालगुरिनि माखासे इउपिपिएलनि आइजोफ्रा रिहन दैमारी सारनि सायाव मा बाथ्रा बुंदों बेखौ जोङो ससे खोनासंनानै सावरायलायगोन जोबनायाव सानैसो माखासे इउटुबार्सफोरनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन बे समाव खोनासंग्रोदो नोंथांमोना सासे इउपिपिएलआव फैनानै बिपिएफ पार्टिनि बिपिएफआव थांफिननाय खाम्फा बरगयारी सारा मा खोथा बुंदों नोंथांमोना खोनासं ইউপিপিএলৰ নেতাসকলে আচৰিত এটা কৈ আছে এটা কথা কি কৈছে 125th কনষ্টিটিউচনেল এমেণ্ডমেণ্ট হ'বলৈ গৈ আছে আৰু 125th কনষ্টিটিউচন এমেণ্ডমেণ্ট হ'লে বোলে এই বিপিএফ চৰকাৰে ভাঙি যাব बाहाय बुंदोंना बुङाखै आं मिन्थिया नोंथांमोना मबाइल खेवब्लानो नुगोन गासिबो नेताफ्रा बे खोथाखौनो बुंदों न'खराव हाबै बुंदोंनो जे सिन्था गैया बयबो धैर्य हमनानै थादोल' बे बिपिएफ दोलोआ मा होनो सरकारा 3-4 मासावनो बायसिगोन 125th एमेन्डमेन्ट जायोब्ला बिटिसि सरकारा बायसिगोन एन्टारिम गभर्नमेन्ट जागोन आरो इउपिपिएलनि गभर्नमेन्ट जाफिनसिगोन होननानै बिथांमोनहा प्रसार खालामगासिनो दं जोबोर लासिंसिं जों बयबो मिथिबाय नङा होनबा रायजो राजा नोंथांमोन बारा गोबाव जायाखै खाम्फा बरगयारी सारा इउपिपिएलआव हाबनानै बिपिएफआव फैफिननाया दा बेनिखायनो बिथांनि भिडिअआबो गोमोराखै मोनथिबायना रायजो राजा नोंथांमोन नोंसोरखौहाय जोंनि बर' रायजो राजा जेसेबांनाखि फरायफुनाय लाइमोन सिख्लाफोर लाइमोन सेंग्राफोर रायजो राजाफोर नोंथांमोनखौहाय माबायदि बिगाब थगायदों खाम्फा बरगयारी सारा बिनि फिननायखौ नोंथांमोना बे समावहाय खोनासंदो मा बुंनायमोन 125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं बे एमेन्डमेन्ट जायोब्ला बे सरकारा बायगोन बेनिफ्राय इन्टारिम काउन्सिल दाफिनगोन इउपिपिएलआ सरकार मोनफिनगोन ओंखायनो बिपिएफजों थांनो नाङा जोंनि सरकार फैफिनगासिनो दंखायो धैर्य हमनानै नोंथांमोनहा इउपिपिएलआवनो थानांगौ अब्ला नोंथांमोना खोनाबायना खाम्फा बरगयारी सारा रायजो राजाखौहाय गाद्दि आरो फैसानि थाखाय बेसेबां थगायनो हागौ रायजो राजा नोंथांमोन गिबियावहाय खाम्फा बरगयारी सारानो बयनिफ्रायबो गिबिसिन बिटिसि आरो बिटिआर एकर्डनि 125th एमेन्डमेन्ट बिलनि सायावहाय बाथ्रा बेखेवजेनदोंमोन बिथाङानो बयनिफ्रायबो सिगांसिन नोंसोरखौ बुंग्रोदोंमोन जे 125th एमेन्डमेन्ट बिल जायोब्ला डाइरेक्ट फाइनेन्सियेल सापर्ट फैगोन आरो रि-इन्टारिम काउन्सिल दानानै गोदान सरकार दानाय जागोन जेरै थांनाय बिएसि एकर्डखौहाय बिटिसि एकर्डआव सोलायदों बेबायदिनो खालामनाय जागोन होननानैहाय खाम्फा बरगयारी सारानो गिबिसिन बुंनायमोन रायजोफोर भिडिअआ बे मोनसेल' नङा अनेक भिडिअ दं आंनावहाय खाम्फा बरगयारी सारनि भिडिअआ मिथिबायना आरोबाव मोनसे आं नोंथांमोननो फोरमान होनो सानबावदों आसामिसनिबो बिथाङा बुंदों माबायदि बाख्नायनायमोन इउपिपिएल सरकारखौहाय नोंथांमोना आरोबाव खोनासंबावदो दाना
মই 15 বছৰ BPFৰ হৈ পেলাই BTC ডেপুটি চিফ হৈ পেলাই প্ৰশাসনত মই আগভাগ লৈছিলোঁ কিন্তু আমি 15 বছৰত যি কামটো কৰিব পৰা নাই আজি 4-5 বছৰত প্ৰমোদ বড়ো আৰু তেখেতৰ সতীৰ্থসকলে দিনে ৰাতি কাম কৰি পেলাই ৰাইজৰ অভাৱ অভিযোগটো তেখেতসকলে বুজি পেলাই এই কামটো কৰিবলৈ সক্ষম হৈছে ইয়াৰকে ডাঙৰ কথা আৰু নাই অকল সেই মাটি দিয়াৰ কাম নহয় আমাৰ অঞ্চলত যুগ যুগ ধৰি 40 বছৰতকৈ বেছি যে অশান্ত পৰিস্থিতি এই অশান্ত পৰিস্থিতিটো কেনেকৈ শান্তিত আনিব পাৰে ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলে কাম কৰে আজি সঁচাকৈ আমাৰ সমাজৰ আমাৰ অঞ্চলত সারা পৃথিৱীৰ জনাতকৈ বেছি আৰু শান্তি ইয়াত আহাটো আমি উপলব্ধি কৰিব পাৰিছো আমি এই এনজয় কৰিব পাইছো আৰু যেতিয়া শান্তি পৰিস্থিতি আহে তাত বেপাৰীসকলে ব্যৱসায়ীসকলে বেপাৰ কৰিবৰ কাৰণে ভাল সুযোগ পাইছে আমাৰ অঞ্চলত যি স্তব্ধ হৈ আছিল কনষ্ট্ৰাকচনৰ কাম নিৰ্মাণৰ কাম সেই নিৰ্মাণৰ কাম আমি আজি আকৌ ভালকৈ কৰিব পৰা অৱস্থাত আমি আহিবলৈ পাইছো আমাৰ ল'ৰা ছোৱালীয়ে স্কুলত যাবলৈ কলেজত যাবলৈ ইউনিভাৰ্চিটিত যাবলৈ আজি ভয় নকৰা অৱস্থা তেনেকুৱা শান্তি পৰিস্থিতি আহিছে আগৰ দিনত আমাৰ দিনত যেতিয়া BTC গঠন হৈছিলে সেই সময়ত মানে উত্তৰৰ মানুহ দক্ষিণ পিনে যাবলৈ ভয় আপনি অসমৰ থকা আমাৰ 26টা জাতি জনগোষ্ঠী সকলো এতিয়া গম পাইছে খাম্পা বৰগয়াৰী ছাৰ কেনেকুৱা মিছা কথা কয় না আগত কি কৈছিল আগত খাম্পা বৰগয়াৰী সবচে আগত UPPLত অহা পিছত খাম্পা বৰগয়াৰী কৈছিলে 125th এমেন্ডমেন্ট বিল যদি সাকসেসফুল হৈ যায় তেতিয়া হলে আমাৰ বিটিআৰত ৰি-ইন্টারিম কাউন্সিল হৈ পালে নতুন সরকার হব বলে খাম্পা বৰগয়াৰী ছাৰে প্ৰচাৰ দিছিলে এতিয়া কি কৈছে আমাৰ ৰাইজেৰ এতিয়া ঠগাবলৈ চেষ্টা কৰিছে ভিডিও হেক হোৱা নাই BPF পার্টি সরকার করা 5 মাহ মাত্র হৈছে এই কারণে ভিডিও এতিয়ালৈকে হেক হোৱা নাই ইমান মিছা কথা কোৱাটো লাভ নাই হয় না নাই আমাৰ অসমৰ টাকা বিটিআৰৰ টাকা যিমান ৰাইজে আছে আপনি সকলো নিজে ভাবি চাওক BPF পার্টি দিলে কি হব আৰু UPPL পার্টি দিলে কি হব BJP পার্টি দিলে কি হব কংগ্রেস পার্টি দিলে কি হব এইটো আপনি নিজে ইমান কষ্ট কৰি বাখন শুনাটো এতিয়া আপনি ভাল কিবা একটা মেসেজ আনিবলৈ চেষ্টা কৰিব লাগে এই কারণে মই অনুৰোধ কৰোঁ আপনি সকলো যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সাঁওতাল হোক বাগানিয়া হোক রাজবংশী হোক মুসলিম হোক নেপালী হোক আপনি সকলো ট্ৰেক্টৰত এই সাউগাৰীত কিবা ট্ৰেক্টৰ ফিক্সাৰত আপনি ভোট দিয়াটো ভাল হ'ব বুলি মই ভাবিছে এতিয়া আপনি শুনিছে খাম্পা বৰগয়াৰী ছাৰ নিচিনা মানুহ এতিয়া কিমান ঠগাছে না কিমান মিছা কথা কৈছে এই কারণে মই ভাবিছে BPF পার্টিৰ কেতিয়াও আমাৰ শান্তি না আনিব আৰু শান্তি কৰিব নাপাৰিব বুলি মই ভাবিছে নংগনা নङा ৰাইজোফोर UPPLआव थानाय समाव खाम्फा बरगयारी सारा गोथार गोसोजों बाथ्राखौ बुंदों नाथाय BPFआव फैफिननाय समाव खाम्फा बरगयारी सारा बर' रायजो राजाखौ थगायदों मिथिबाय दा रायजोफोर बेखायनो सिन्था खालाम गाबोननि समाव गासैबो मोनबा जिल्लायाव जेसेबांनाखि LAC दङ बेयावहाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो नोंथांमोननो मा शान्ति नांगौ ना अशान्ति नांगौ जों बयबो नुखाबाय थांनाय 19 तारिख रिलिफ केम्प थादलायनांनाय गोजां बोथोरनि समावहाय फिसा फिसौ होलिं होथिं लानानै खारनांनाय बे जाथाया बिराद गिदिर जानो थांगासिनो दङमोन नाथाय UPPL आरो आबसुनि माखासे नाजानायनि गेजेरजों बियो कन्ट्रल जादों बेखौहाय सिन्था खालाम रायजोफोर जेराव जों इन्टारनेटबो बन्द खालामनो गोनां जानाय जों नुनो मोनदों अब्ला बे थासारिखौ माब्लाबाबो लाबोफिननो नाङा बर' रायजो राजाफ्रा दानिया फैदो जों अबिनाश दैमारि आबादारिया मा बुंदों खोनासंदो दिपेन बर'नो मानो भट होनांगौ आरो रियन सारनो मानो भट होनाङा दिनै आं बेखौ बुंनो ओंखारबाय दिनै दिपेन बर' सारा आबसुनिफ्राय रिटायार लानानै आजिरा लानानै दिनै बे जोंनि बे उदालगुरि LAC आवहाय बेयाव UPPL हान्जायाव हाबफैबाय आरो बिथाङा सासे
सासे माने साबजेक्ट टिचारमोन गावनि भेलुबल माने जितु माबाखौनो बियो साख्रिखौ गारनानैबाबो जोंनि दिनै बेहाय इउपिपिएल हान्जानि बिजाथि जानानै फैबाय आरो बिथाङा सासे रोंगौथि गोनां आरो बिथाङा गावनि उदैखौ सानायमोनब्ला दिनै बियो दिनै बिपि हान्जायाव हाबनो हागौमोन दिनै बिजेपि हान्जायाव हाबनो हागौमोन दिनै बिथाङा जेननाय बिटिसि एसेम्ब्लियाव जेननाय पार्टियावनो दिनै इउपिपिएलआव दिनै जइन जाबाय बेनिखायनो आं सानदों बिथाङा सासे समाज सिबिग्रा जागोन आरो समाज सिबिग्रा बेनिखायनो दिपेन बर'नो नोंथांमोना भट होनांगौ बिथाङा खनसेल' नाय दिपेन बर'आ बुंदों दिनै गेरान्टि लादों बिथाङा बुंदों जे आङो मेडिकेल कलेज दिपेन बर'आ गेरान्टि लादों मेडिकेल कलेज बनायगोन होननानै बुंदों आरो बेनिफ्राय इन्जिनियार कलेज बनायगोन होननानै गेरान्टि लादों दिनैहाय इउनिभार्सिटि उदालगुरियाव बनायगोन होननानै गेरान्टि लादों बेफोरबायदि हिसाब लानाय हिसाबावब्ला जोङो दिपेन बर'नो नोंथांमोना खनसेखौबो भट होनांगौ आं बेखौ नोंथांमोनखौ जोबोद गुनरै खावलायदों जोङो नायबाय रिहन दैमारिखौ जोङो 20 बोसोर जों बिथांनो होबाय आरो बेखौ रायजो राजा मिथिगौ बिथाङा माबायदि खामानि मावदों मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा गासैबो मिथिखागौ बेनिखायनो आं खावलायदों जे दिपेन बर'नो नोंथांमोना खनसे भट होनांगौ आङो बुङाखै जे रिहन दैमारिया गाज्रि खामानि मावदों आं बेखौ बुङाखै बिथाङा सम जाबाय बैसो जाबाय बे हिसाबाव आङो जिराय जानायखौ लुबैदों आरो बेराफारसे मोनसे खोथा बेनो दिनै हाग्रामा पुलिसआ बेनो जे रिहन सारखौ जुदि एमएलए दैथायहरोब्ला होमबानिया जोंनियाव थाखानाय जितु डिपुटि चिफ बियो क'क्राझाराव थांगोन बेनिखायनो रायजोफोरा गोनो गोथो जानो नाङा बे 100% सियर बे जाबाय हाग्रामानि पुलिस बिथाङा जाबाय हाग्रामाजों आरो माबाजों मा होनना बुङो खाम्फाजों बिसोरा काप्लेट बेनिखायनो बिथांमोना मिथिखागौ जे एबाराव एमएलएआव जुदि रिहन सार बोरैबा देरहालाङोब्ला डिपुटि चिफआ क'क्राझाराव थांगोन आरो जोंनि उदालगुरियावहाय जाना थागोन एमसिएलए आरो एमएलए जाना थागोन होमब्ला जों मोनखानाय डिपुटि चिफखौ जों मानो बाहेरायाव हरनो बेखौ साननांगौ गोनां बाथ्रा बेसो गासै रायजो राजा सानखानाया मोजां नोंथांमोना मिथिगौ अबिनाश दैमारिया आबादारि सासे ना रायजो राजा नोंथांमोन दिनै दिपेन बर' सारनो मानो भट होनांगौ दिपेन बर' सारा सासे जाखांफुनाय केन्डिडेट गोदान केन्डिडेट रिहन दैमारि सारा सासे गोजाम केन्डिडेट बिथाङा 20 बोसोर सरकार सालायबाय उदालगुरि जिल्लाखौहाय मोनसेबो खामानि मावनानै होआखिसै बेनि थाखायनो गोदान केन्डिडेटखौ नोंथांमोना बे समावहाय देरहाहोनो सेस्था खालाम आरो बिथाङा बेसेबां खामानि मावो 5 बोसोरावहाय नोंथांमोना बिनि सायावहाय एग्जामाइन खालाम बेनिखायनो नोंथांमोना उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौहाय आं हास्थायो नोंथांमोना दिपेन बर' सारनोनो भट होगोन गाबोननि समावहाय दानिया फै रायजोफोर जोङो आरोबाव उदालगुरि जिल्लानिफ्रायनो इउपिपिएल पार्टीनि आइजो गांखंनि माखासे आइजोफ्रा मा बुंदों बेखौबो जों खोनासंनोसै बाथ्रायावथ' बिथां सन्जय सरगयारिया जेतियानोखि बिथाङा एमसिएलएआव दङमोन थांनाय 5 बोसोराव बे समावथ' बिथाङा फंसेबो बाथ्रा बुङाखै जोंथ' खोनायाखै ससियेल मिडियायावबो जों नुवाखै जोङो मिटिं दावथिङावबो जों बिथांखौ लिंहरो माब्लाबा बिथाङा गावनो फैयो मिटिं दावथिङाव फंसेबो बुंफेराखै बियो जों दिनै बुंनो हागोन दाथि बुंनो हागोन आं दाथि बुंदों आङो मालाबाबो खोनाफेराखै बिथां सन्जय सरगयारि सारा रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै खौरां बुंनाय आरो बेखौ बख'नायनि खौरां बा एनडिबिफोरनि खौरां आङो बिनि बुंनायनिफ्राय बा बिनि खुगानिफ्राय आं फंसेबो दिनैसिम खोनानो मोनाखै खिन्थु दिनै बिथाङा बिपिएफआव थांबाय मैया दाखालि जइन जाहैबाय नै बे जइन जानायनि उनावसो बिथाङा रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि खौरांखौ बाथ्राखौ बुंदों आरो बेलाय माबायदि जाखो बिथाङा दायो क्रेडिट लानो नागिरदों नाथाय बे हाबाखौ प्रमद बर' सार दिपेन बर' सार बिथांमोनासो मावगासिनो दङ बिथाङा हाजार बुंबाबो जों फोथाया आरो दिनैनि समावहाय सन्जय सरगयारि बिथांनि सायावहाय एनडिएफबिनि खुगायाव लाबोनाय बाथ्राखौ लानानै बे आइजोफ्रा खोथा बुंबाय रायजोफोर नंगौ एनडिएफबिनि खामानिखौहाय बिपिएफ पार्टिया जिबनावबो मावा मानोना बिपिएफनि सिएमआनो एनडिएफबिखौ मोजां मोना बेनिखायनो जिबनावबो मावा एनडिएफबिनि खामानिखौ बिपिएफ पार्टिया बेखौ मावगोन होननानै बुङोब्ला इउपिपिएल पार्टियासो मावगोन सुक्तिखारियाबो इउपिपिएल आरो दायथ'आबो इउपिपिएलनि बेनिखायनो नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो आरो जोङो सान्ति गोजोनखौ लाबोफिन मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन दानिया जोबनायाव माखासे इउटुबार्सफोरनि सायाव आं बुंनोसै रायजो नोंथांमोना सावगारियाव सानै लिडार नुदों ना बे सानै लिडारनि गेजेरावहाय नोंथांमोना सोरखौ सायख'दों
देग्लायनि एमएलए इलेक्शनावहाय जाय लिडारनि एमएलए खौहाय बांसिन दैथायहरनो हागोन बेनो बांसिन खामानि मावगोन मानोना इउपिपिएल नि एमएलए खौ जुदि नोंथांमोना बांसिन देरहाहोनो हायोब्ला अब्ला समाजावहाय गुबुंले थासारि दावराव दावसि सोमजिनायखौहाय कन्ट्रल खालामनो हागोन आरो जुदि बिपिएफ नि एमएलए खौ नोंथांमोना बांसिन देरहाहरोब्ला अब्ला समाजावहाय माब्लाबाबो एफआइआर होलाबो पुलिसनो केस होब्लाबो बियो माब्लाबाबो सोलिनाय नङा बेखौहाय नोंथांमोना सिन्था खालामखा आरो दावराव दावसियाबो सोमजिबाय थागोन बेखौहाय जों बयबो सिन्था खालामनाया मोजां बेनिखायनो आं बुंदों नैबे फैबाय थानाय समाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो सोरबा सिनियर इउटुबारा बिपिएफ पार्टीनो भट होनो थिनदोंब्ला बेखौ दा खोनासं सोरबा इउटुबारा इन्डिपेन्डेन्टनो भट होनो थिनदोंब्ला बेफोरखौ दा खोनासं रायजोफोर मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन मानोना रायजो राजा नोंथांमोन जोंनो सान्थि नांगौ जोंनो असान्थि नाङा मिथिबाय दा जाय इउटुबार्सआ दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टीनोहाय भट होनो थिनदों बे इउटुबारा सेल्फिश इउटुबार पार्सनेलनि थाखायल' सानग्रा बेनिखायनो बिसोरबायदि मानसिनि बुंनाय रावखौ दा खोनासं मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन आं सिदा खोथा बुङो गाबोनहाय ट्रेक्टरनि सावगारियाव रायजो राजा साफ्रोमबो भट थु मानोना नांगोलनि सावगारियाव थुयोब्ला बिबाराव थाङो बिबारनि सावगारियाव थुयोब्ला नांगोलाव फैयो आरो बिबारनि सावगारियाव थुयोब्ला इन्दियाव थाङो इन्दिनि सावगारियाव थुयोब्ला बिबाराव फैयो बेनिखायनो इउपिपिएल पार्टीया सिंगेल सरकार दानो सेस्था खालामदों बे समावहाय इउपिपिएल पार्टीखौहाय मेजरिटी लार्जेस्ट एमएलए सायख'नानैहाय रायजो राजाफ्रा देरहाहोयोब्ला मोजां जागोन होननानैहाय आं आसा खालामो गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि